खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट हरनो सानदों जेरै जोंनि नैबे बिटिसिआव सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माब्ला हाग्रामा महिला बिथांमोननि सरकारनिफ्राय 20,000 फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम आपडेट हरनो सानदों आरो बिनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआव आरो बबे समस्थिनि नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना दायो दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हाबाय एबा जायफोर नोंथांमोना मोननो थांगासिनो दं 10,000 फैसाखौ नोंथांमोना फैगोन बोसोराव 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ नाथायबा नोंथांमोना फैगोन बोसोराव सोरबादि मानसिया 25,000 फैसाखौ मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नङाबा नोंथांमोना गोबाङानो मोनाबो जानो हागौ दाथ' नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनसिगोन एबा नोंथांमोना सोरबा मोनबाय जानो हागौ नाथायबा नोंथांमोना जाथा मोनला खालामना लायोबा फैगोन बोसोराव नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो खावलायग्रोनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे बिटिसिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माब्ला हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनिफ्राय 20,000 फैसाखौ मोननो हागोन आं बिनि बागैनो खोन्थाहरनोसै दा बिथांमोना बेखौ बुंदों आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनि मानसिफ्रा नैबे बाथ्राखौ बुंदों आरो नैबे फेब्रुवारिनि 10 थारिखनि बिथोराव नोंथांमोननिसिम नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 10,000 जा 20,000 जा नोंथांमोननिसिम होनो थाखाय बिथांमोना थांखिखौ लादों आरो दिनैसिमावबो बेसेबां नोंथांमोना फैसा मोननो थांगासिनो दङ बेखौ मिथिनानै मोननो हानाय जायाखै दे नोंथांमोना 10,000 मोनगोन ना 20,000 मोनगोन बेखौ दिनैसिमबो सरकारा मोजाङै फिक्स बिथांमोना बुंहराखै नाथायबा मोनसे खोथा दे बिथांमोना सिगाङाव बुंदोंमोन नोंथांमोननिसिम 20,000 करै मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनो थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय नोंथांमोना 20,000 करै फैसाखौ मोनगोन होननानै जुदि 10,000 ल'बाथ' जोबोद खम जायो दा बेनिखायनो नोंथांमोना सानना लाबानो जाबाय 20,000 सोखौनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा फैसाखौ मोननो हागोन होननानै नैबे फैगौ फेब्रुवारिनि 10 थारिखनि बिथोरावनो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोननो हागोन बिटिसिनिया दा बेनिफ्राय मोनसे समस्थियाव गासै खैजन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनगोननो मोनबेसे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनगोननो गासै 833 सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोनसे समस्थिनिफ्राय नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनिफ्राय फैसा मोननो थांगासिनो दङ फेब्रुवारिनि 10 थारिखनि बिथोरावनो दा बेनिखायनो नोंथांमोना फैसायानो फैसा दासान्दि मोनगासिनो दं होननानै बेखौ बुंनो नांगोन जेनेबा नोंथांमोना दाख्लैबावै जायफोर नोंथांमोना मोनखांबाय दंफां गायनायनि 10,000 नोंथांमोना जायफोर मोनगोन दा नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनखासिनो होननानै सानना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना अरुणादय स्किमनि फैगौ फेब्रुवारिनि 20 थारिखआव खेबसेनो 8,000 फैसा मोननो हासिनलाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना बिटिसिआव एरियायाव गोलैयो नोंथांमोना नै सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मा जासिगोनलाय 20,000 नङाबा 10,000 बेबायदि नोंथांमोना फैसा मोननो हासिनलाय हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय आरो बिनि अनगायैबो बायदि नोंथांमोना मुलाम्फा मोनबावगोनसो आरो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय फैदो नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 20,000 एबा 10,000 फैसा हरनायनि आपडेटआ बेनो जाहैबाय नोंथांमोना गोबानो बेखौ सोंहरबाय थादोंमोन नोंथांमोना फैगौ 10 थारिख फेब्रुवारिनि 10 थारिखहालागै मोननो हागोन एप्लाइ बायदिया जोंहा जोबजोब्बाय दा भेरिफिकेसन बायदिसिना बिथांमोना खालामदों जानांगौ आरो दा बिनिफ्राय फैदो नैबे दंफां गायनायनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा जोंनि बिटिसिनि बबे समस्थिनि आरो माब्ला मोननो थांगासिनो दङ दायो बेखौ खौरां मोननो हानाय जादों मुसलपुर समस्थिनिया फैगौ जानुवारिनि 12 थारिखआव मोनगोन बायदिखौ बेखौ खोनानो मोननाय जादों नाथायबा फिक्स नङा दै नोंथांमोननिसिम आं बेखौ मालाबाबो फिक्सै बुंहरा नाथायबा दिनै जेरै माजबाट समस्थिनिया मोननो हाबाय जोंहा दिनै जानुवारिनि 3 थारिख आं बेखौबो नोंथांमोननिसिम दाख्लै सिगाङावनो खोन्थाहरदोंमोन नाथायबा बै समावबा नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादोंमोन बे खालारा फिक्स नङा होननानै मानो होनोबा सरकारा पस्टपनबो मालाबा खालामो सिगाङाव बेबादिनो जाबाय नालाय आं बिनिखायनो नोंथांमोननिसिम माने डाइरेक्ट थोंजोङै बुंहरा आरो नोंथांमोना नैबे थारिखआवनो मोनथारनो हासिगोन होननानै आं बुंहरा नाथायबा जेरैबायदि आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन थिग बेबादिनो माजबाट समस्थिनिया दिनै मोननो हाबाय आरो बाखिखिनि समस्थिनिखौबो आं नोंथांमोननिसिम दाख्लैबावै खोन्थाहरदोंमोन नोंथांमोना बेबादिनो मोननो हादों नाथायबा मोनसे समस्थिनियाल'सो नोंथांमोननिया पस्टपन जादों आरो गसाइगाव समस्थिनिया जोंहा पस्टपन जादों दा बिनिफ्राय दा खौरां मोननाय बादिबा नैबे मुसलपुर समस्थिनिया फैगौ जानुवारिनि 12 थारिखआव सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ एबा दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ दायो खौरां मोननो हानाय जादों जायफोर नोंथांमोना मुसलपुर समस्थियाव गोलैयो नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना लेटार एबा खौरांखौ मोनगोन ना मोनाखै एबा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपफोराव जेनेबा
माने मिटिं जाफैगोन ना जाफैयाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोना बेखौ खोन्थाहरबानो जाबाय लिस्टफोर फैगोन ना फैयाखै नोंथांमोना बेखौ खोन्थाहरदो जायफोर नोंथांमोना मुसलपुर समस्थिनिफ्राय नायदों नोंथांमोना दा बे जाहैबाय जोंहा दंफांसेनिया दा बिनि उनाव बबे समस्थिनिया मोननो हागोन दा बिनि बागै डेट ओंखारना फैयाखै जानो हागौ खोमा नैबे जानुवारि 10 थारिखनि बिथोरावनो जोंनि नैबे BTC आव बबेबा मोनसे समस्थिनिया मोननोबो हागोरगौ खोमा जेनेबा 12 थारिखनि सिगाङावनो बबेबा मोनसे समस्थिनिखौ आरोबाव बिथांमोना सोना होनोबो हागौ आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम डेट फैयोबा खोन्थाना हरगोन दा बिनिफ्राय फैदों नोंथांमोना सोरबादिया फैगोन बोसोराव दंफां गायनायनि एबा सेल्फ ग्रुपनि मेम्बारफोरा 25,000 फैसाखौ मोननो हागोन आरो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दे दाख्लै बावै नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि थाखाय नोंथांमोना मा खालामदों जेनेबा जों ट्राइबेल मानसिफोरनिया न'खराव साब्रैसिम गथ' थाबाबो एप्लाइ खालामनो हायोमोन नाथायबा जों बर'फ्रा सोरबा मा खालामदों एप्लाइ खालामनाय समाव साबा होनानै होलाबायदों सोरबा माने बुरजा मोनगोनसो खोमा साननानै होगोन ना माखो नोंथांमोना माने मोजाङै गाइडलाइन्सफोरखौ फरायनानै आं नोंथांमोननिसिम भिडिअ'थ' लाबोबाय थादोंमोन जेनेबा नोंथांमोना न'खराव साब्रैसिम गथ' थाब्लाल' एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा सासे थाबाबोथ' एप्लाइ खालामनो हाखाबाय गथ' गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जायखिजाया गथ'फ्रा न'खराव नोंनि फिसाला फिसाजोफ्रा जायखिजाया गथ'फ्रा माने साब्रैनिल'सो बारा जानो नाङा एप्लाइ खालामनो हायो अब्ला नोंथाङा नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हायो होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेनि अनगायैबो माने बेखौबो नोंथांमोना एसे माने खोनासङालासिनो नोंथांमोना सोरबा मा खालामदों सोरबा साबा होना लाबाय दा सोरबा 6 जन गाहाम होना लाबाय बारा मोन्थों होननानैसो जाखो ना माखो दा बेयावबा बिनि थाखायनो माने दायो नोंथांमोना सोरबा मोननो हायाखै आरो आं बेखौ एसे मिथिना मोननो हानाय जादों नोंथांमोना बेबादि गोरोन्थि खालामना नोंनिया डाइरेक्ट लोगो बे रेजेक्ट जाखाबाय आरो नोङो खेबसेनो साबा गाबैबा जेराव एप्लाइ खालामनायाव नोङो साब्रैनि बिथोरावल'सो एप्लाइ खालामनो हायो बा साब्रै थाब्लाल'सो एप्लाइ खालामनो हायो साब्रैसिमावल'सो एप्लाइ खालामनो हायो होननानै जोंहा गाइडलाइन्सआव होखानायखौनो नोंथांमोना जेनेबा एप्लाइ खालामनाय समाव साबा 6 जन होनानै लायोबा बहा नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा एबा दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ दायो मोननो हानांगौ जाखो दा बेखौ नोंथांमोना जोबोद मोनसे गोरोन्थि खालामना लादों आरो गोबां नोंथांमोना सोरबा मोनगौमोन नाथायबा नोंथांमोना फर्माव गोरोन्थि फिलआप खालामना होनायनि थाखाय नोंथांमोना मोननो हायासै आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना सोरबादिया फैगोन बोसोराव 25,000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ लानानै जायखिजाया न'नि खामानियाव बाहायबानो नोंथांमोना माने 25,000 फैसाखौ फैगोन बोसोराव मोननो हागोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों नोंथांमोना बिजनेस लेटाराव मा होनायमोन जेनेबा सोरबा मोसौ फिनो होन्दोंमोनबा जेनेबा न'खराव मोसौ थाखाबायबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोनाथ' माने टेनसनानो गैला फैगोन बोसोराव 25,000 फैसाखौ मोनखासिगोनखा जायफोर नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरदोंमोन जे आङो अमा फिसिगोन होननानै दा नोंथांमोननियाव न'आव अमा फिसिनाय दंखायोबा एबा फैगोन बोसोरावबो नोंथांमोना अमाखौ फिसिखागोनबा आजिखालिथ' जों बर'फ्राबो न'खरफ्रोमबो मासे नङा मानै बेबायदि जोङो अमाखौथ' फिसिखायोखा दा बेनिखायनो बेबायदि थायोबाथ' नोंथांमोना टेनसन लानांला फैगोन बोसोराव नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हाखागोनखा नाथायबा माखासे मानसिफ्रासो ओरै जाल्ला जागोन जेनेबा सोरबा बुंबाय आं हांसो फिगोन होननानै सोरबा बुंनानै लाबाय दा नाथायबा न'आव फुख्रिबो गैया हांसोबो मासेबो गैया बेबायदि जानानै फैयोबा फैगोन बोसोराव नायफैनाय समाव दा बेबादिबा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोना फैगोन बोसोराव मा खालाम नोंथांमोना मासे मानैबाबो ओरैनो हांसोखौ दोनफैनांगोन अब्लासो जागोन नङाबा हले नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननाय नङा दाथ' 10,000ल'सो फैगोन बोसोराव नोंथांमोना 25,000 फैसा मोनगोन दा बेनिखायनो ओरैनो नोंथांमोना बे खाबुखौ थांहोनो नाङा ओरैनो माफा मानै बेबायदि दोनफैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना हांसो बायदिसिना नोंथांमोना फिनो होननानै बुंदों दा बेनि अनगायैबो जायफोर नोंथांमोना दाउ फिसिनो होन्दों नोंथांमोननियाव दाउ थाबानोथ' जाबाय दा बायदि नोंथांमोना जाय खामानिखौ मावनो होननानै लिरदोंमोन बिजनेस लेटाराव बेफोरखौ नोंथांमोना एसेबाबो न'आव दोनफैबानो जाबाय आरो अब्ला नोंथांमोना फैगोन बोसोराव 25,000 फैसाखौ मोननो हागोन नायफैनायाव नुलांनांगोन नोंथाङा बिजनेस लेटाराव मा खामानिखौ मावगोन होननानै बुंदोंमोन दा बेखौ नोङो मावनानै एसेबाबो देखायबानो ओरैनोथ' नोङो इसेबां बुरजा खामानिथ' मावनो हाखाया बे 10,000ल' फैसाजोंलाय नोङो मा मोनो आजिखालिलाय जेबो मोना मोसौ फिनोथ' होनदों मोसौखौ 10,000 मोनगोन ना आसा खम फिसा थेफ्लाफ्ला मोनगोन आरो मोनबाबो बे आरो दा जिखायानो जाया मा दा नोंथांमोननि न'आव जेनेबा मोसौ थाबाथ' आरो टेनसनानो गैला नोंथांमोना बायनांगौनि गोनांथि गैया न'आव मोसौ दं बेखौनो देखायबानो जाबाय आरो अब्ला नोंथांमोना फैगोन बोसोराव 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन एबा नोंथांमोना बुंबानो जाबाय मोसौ थाखाबाय जेनेबा मोसौखौबोथ' नोङो आदर लानांगोन दा बेवहायबोथ' नोङो फैसा गारनांगौ जायो गलि बानायनांगौ जायो बायदिसिना बानायनांगौ जायो बोरमा फिसिनो होन्दों बोरमाया फिसा नोंथाङा बायनांगोन बोरमाखौ फिसिनो थाखायबो बायदिसिना आदार नोंथांमोना होनांगौ जायो मेडिसिन होनांगौ जायो दा बेफोराव नोंथांमोना बाहायदों होननानै बुंबानो जाबाय आरो फैगोन बोसोराव न'आव थाखानायबाबो दा नोंथांमोननिसिम आं माखासे टेकनिकखौ दायो खोन्थाहरखाबाय आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना गोबाङानो फैगोन बोसोराव फ्रायैनो मोनफ्रामजोबखागोनखा जुदि नोंथांमोना एफायैबाबो खामानिखौ मावनानै देखायोबा नैबे 25,000 फैसाखौ
दा बिनि उनाव 25,000नि उनाव नोंथांमोना आरोबाव मा मोननो हागोन 50,000 नोंथांमोना खेबसेनो फैसा मोननो हागोन आरो बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्राथ' दायो माने लन लानो गोसोबानो मोनो आरो टेनसन गैया खम इन्ट्रेस्ट रेटआवनो लनखौ मोननो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना लनफोरखौ लायोबा मोजाङै सुख'जोबनानै माबानो जाबाय उनाव नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोनलांबाय थागोन नङाबा नोंथांमोना डिफल्टार जायोबा अब्ला नोंथांमोना उनाव लन मोननायाबो खम जागोन आसा खम जागोन बिनिफ्राय सरकारनि मुलाम्फाफोरखौ मोननायाबो उनाव खम जागोन जायबो नोंथांमोना लन लाग्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरदों नोंथांमोना लनफोरखौ मोजाङै सुख'बानो जाबाय सुख'लासिनो नोंथांमोना डिफल्टार जाना नङाबा नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार जाबा उनाव मुलाम्फा मोनै बेबायदि जाहैनांगौ आरो दा बेखौबा नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय आरो दा बेखिनियावनो नोंथांमोना गासिबो भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना सोंहरदों माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो बिनिफ्राय नैबे दंफां गायनाय 10,000 फैसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माखासे समस्थिनि आरोबाव बावैसोनो मोननो थांगासिनो दङ चिरां डिस्ट्रिक्टनियाबो मोननो थांगासिनो दं नोंथांमोना टेनसन लानाङा साननैसोल' नोंथांमोना नेबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोखागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों